बाबामोनहा फुजानि खामानि मावदों। आफा बिष्णुनि थानसालि थुलुसबिल गामि जायगा। ओमफ्राय ओरै बैयाव आफा श्री कृष्ण बिमा राधानि आगानसालि। आफा श्री कृष्ण बिमा राधानि जायगा जाहैबाय आरो बे। औ फुजाया आराम्भ जानोसै नालाय शिवरात्रि फुजानि अमाबैसा फोरबो दिन। शिवरात्रिया जोब्बाय। रिजोराखै ओरै खेबनो सानदां। थुलुसबिल गामि होननायाव दंफैयो आरो आं। राजु बाबा परिहितसो बेबो। दा मेन जयग' होग्राया बैयावसो, बै नुहुरनायावसो आरो नैबे लामा हाबबोनाय। मानसियानो रावबो फैथ'वाखै। फुङावनो सफैद्रायबाय आरो जोंहा। फुंद्रायावनो सफैबाय। 7थायावनो फैदों न'निफ्राय। जि मोजां नुयोना फिथाइ सामथाइखौ। नोंखौ खेबजानोसै। शिवनि थानसालि। हाबजेननाय थानसालि।